खुलुमबाय स्टुडिअ दं आंकिलिकां ब्रह्म क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा रमान हांखोनि मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो थिथागुरि बर' थुनलाइ आफादनि जथाय बानजायनायाव दिनै थिथागुरि बांगालदबानि मुंख्लं बिष्टुराम बसुमतारिनि मुंख्लं खाम्फायाव रमान हांखोनि मुंख्लंफोरनि मान बावनाय हाबाफारि फालिदों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारिया आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावजेनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिरिन्सि कुमार ब्रह्मआ मख'जाथावदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना रमान हांखोनि मुंख्लंफोर आरो बिहोमा आयदानि सायाव गुवारै सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बानेश्वर बसुमतारि आरो क'क्राझार कमार्स कलेजनि बिबुंगोरा डक्टर बिपल चन्द्र बसुमतारि आरो बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे बै समाव जे बर' बिजोंनि थाखाय जे रमान हांखो नांगौ होननानै जे 1974नि 28 सेप्तेम्बरनिफ्राय जेनाखि सोमावसारनाय बेवहाय जोङो गासै 16 बर'नि बिर जोहोलावफ्रा बिथांमोनहा मुंख्लं जालांदों आरो बे हिसाबैनो दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बोसोरै बोसोरै बर' थुनलाइया जेसेबां एरियायाव दङ बेवहाय खालि जोंनि आसामावल' नङा दिल्लीयाव केलकाता बा वेस्ट बेंगलावबो बेखौ फालिनाय जायो। दिनै जोंनि क'क्राझार जिल्लायाबो दिनै बे हाबाफारि बादि जों दिनै बे बे गामियाव जों दिनै बाहाय लादों। जिहेतु बे गामिनिफ्रायनो सासे जोंहा बिष्टुराम बसुमतारि मुंनि सासे जोहोलावआ मुंख्लं जालांदों। दा बिथांमोननि बे जेनाखि मुंख्लं खाम्फा दं बे मुंख्लं खाम्फा जायगायावनो जों दिनै गासै बे रमान हांखोनि सोमावसारनाय मुंख्लं जालांनाय बेखौ जों दिनै फालिनाय जादों। मा हाबाफारि लादों सार? हाबाफारिया जों दिनै लादों बेवहाय एक नम्बराव जाहैबाय जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बरायहोनाय। बेवहाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जोंनि खान्थि बादियै जोंनि मानगोनां आफादगिरि बिथां बिजेल कुमार बसुमतारि बिथांखौ जोङो बे फिरफिलाखौ जोङो खावसे जोङो बिरहोबाय आरो बिनि उनाव जोंहा बाहाय बिबार बावजेननाय दङ। बे बिबार बावजेननायावबो जोङो जोंनि जिल्लानि बा मिरु आफादनि जोंहा मोनसे खान्थि दङ। जोंहा मोनसे आफादारि जोंहा लेङाइ आफादगिरि दं मानगोनां बिरिन्सि कुमार ब्रह्म बिथांखौ जोङो बे रमान हांखोनि बे जेनाखि मुंख्लं जालांनाय बिथांमोननि बेखौ जोङो बिबार बावजेननाय आरो आलारि बाथि सावजेननायखौ बिथांनि आखाइजोंनो जों खालामनाय जाबाय। आरो जोंहा थामथियाव दङ जोङो बे जायगायाव जिहेतु बिष्टुराम बसुमतारिनि मुंख्लं खाम्फा दङब्ला बेवहाय जोङो बे मुंख्लं खाम्फायाव बिथांनिनो जिखि बियादै बे बियादैखौ जोङो दिनै बिथांनो आलारि बाथि बा जों बिबार बावजेननाय हाबाफारिखौ जोङो लादों। बिनि उनाव जोंहा दङ जों सावरायनाय। बे सावरायनाया जाहैबाय रमान हांखोनि मुंख्लंफोरनि आरो बिथांमोननि बिहोमा बिथांमोनहा जे रमान हांखोआव मुंख्लं जालांबाय बेनि सायाव बिहोमा बिनि थाखाय जों सावरायनो लादों। बे सावरायनाय जों दा दसे उनाव सावरायगोन। बे सावरायनायाव जों बेखौ दैदेनगोन जोंहा मानगोनां आफादगिरि बिथाङानो आरो जोङो हिसाबै जे फोरमायथि हिसाबै जोंहा लेङाइ आफादगिरि बिरेन्सि कुमार बिथाङानो मानि थाखाय दिनै बेहाय लादों बे थांखिखौ बुंगोन फोरमायगोन आरो बेहाय सावरायगिरि हिसाबै जोङो सानै मानसिखौ जों निजुक्ति लादों। सासे जाहैबाय बे ओनसोलनिनो जोंहा कमार्स कलेजनि बर' बिजोंनि हेड अफ दि डिपार्टमेन्ट डक्टर बिपुल बसुमतारि बिथां आरो सासेया जाहैबाय आंखौनो लानाय जाहैदों। आङो बे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बाथौ आफादगिरि दा मिरुनि सासे सोद्रोमा बानेश्वर बसुमतारि। दा जोंनो बे सावरायमेलखौ जोंखौ सावरायबिदां फरायनो थाखाय जोंखौ हांख्रायनाय बादि जों माबागोन। दा बिनि उनावनो बे हाबाफारिया जोबगोन। बे बाथ्राया बेखौथ' जों दा सावरायनो नागिरदों। बे बाथ्राया जाहैबाय जोङो बेखौ बे बाथ्राखौ नोंथाङा जेनोखि सोंदों बे बाथ्रायानो बाहाय गोथौआव हाबनानै दं। माने
बेवहाय जेनाखि बर' थुनलाइ आफादखौ 1952नि 16 नभेम्बराव जेनाखि बासुगावआव दानाय जादों मोनसे गासै बर' हारिखौ लानानै जेनाखि सावरायनाय जादों बे सावरायनायाव जे बर' थुनलाइ आफादखौ बर' साहित्य सभा मुङै माने बर' थुनलाइ आफाद बेखौ दानाय जादों आरो बे दानायावनो मोनसे कमिटि आफाद दानाय जादों जे बर' साहित्य सभा दानानै बे बर' साहित्य सभाखौ बिनि गेजेरजों बर' रावखौ फरायसालियाव बिजों महरै थिसननायनि थाखाय बाहाय मोनसे बे थांखिया बेनोखा आरो बाहायनो मोनसे एक्सपार्ट कमिटि अन बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार माने बर' राव आरो थुनलाइ बेखौ माबानि थाखाय मोनसे एक्सपार्ट कमिटि दाखादों बे एक्सपार्ट कमिटिफ्रा बिथांमोनहा बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो क्रमान्वये भाबै बिथांमोनहा माबानो आसाम सरकारनो माबा होदों मेम'रेन्डाम होदों आरो बेहाय जोङो बे कमिटिबो मोनसे दाना होदों बे साब कमिटिफ्रा गावसोर मिटिं खालामलायनानै नायबाय जे जिहेथु आरो बे मिटिङावनो बे गसाइगाव बे बासुगावनि मिटिङावनो बुंखादों जे बेवहाय बबे हांखोखौ जों बाहायनो बे बबे हांखोखौ बाहायनो नागिरनायाव जोंहा जोंनि आसामनि माखासे गोरों गोरा बै समनि बिथांमोन आरो वेस्ट बेंगलनि नुजाफैनाय थान्दै बिथांमोन बे वेस्ट बेंगलनि थान्दै बिथांमोनहा ओरैबायदि बुंदों जिहेथु माने आसामावनो बर'आ बांसिन आरो बे आसामाव बर'आ बांसिन आरो आसामाव एसामिसफोर दङ गतिके एसामिस आखरखौ लानानै बर' बिजोंखौ सालायलांनांगौ ओरैबायदि आरोखि दा जि हक बेफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेराव बिथांमोनहा बबे हांखोखौ लानांगौ बेखौबो बिथांमोनहा सायख'लायदोंमोन उनावहाय बेखौ लानानै बे जेलानाखि माबायाव जोंहा खेलमाथि बे गोदोनि दरं डिस्ट्रिक्ट खेलमेथियाव जेनाखि साहित्य सभानि मिथिं जायो बेवहाय सानलायनायनि गेजेराव बिथांमोनहा बे एसामिस हांखोनि माबानानै जे रमानखौ लानांगौ होननानैखि दा रमानखौ लानांगौ होननायाव बेहाय माखासे मानसिफोरखौ बिथांमोनहा माबा खालामदों मा होनो कमिटि बे माबानि थाखाय दा बेखौ सावरायनो जिनिसा बे रमान हांखोखौ लाथारनांगौ होननानै मोनसे फैदों आरो बे फैनाय मथेनो माबायाव 1974नि दिनैनि बे 28 थारिखआव बे जोंहा गिबि जोंनि बे बरपेटा रडनि सजने खान्थाव बङालि हाइ स्कुलाव जेलानाखि पिकेटिं खालामनो थाङो बेवहाय बे पिकेटिं खालामनो थांनायाव बे गेटखौ बे CRPFफ्रा बन्द' खालामना होदों आरो बेवहायनो जोंनि माबाफ्रा जे पिकेटार्सफ्रा जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे समाव एबसुबो दं बर' थुनलाइ आफाद रायजो राजा बयबो बे दले माने हानजा ग्रुप बाय ग्रुप फाथायहरनायाव बे बारा थांनाय नुनानै CRPफ्रा बेखौ जोंनि माबाखौ पिकेटार्सखौ गावहरदों आरोखि गावनायाव जोंहा बे आमलाराम जेब्राम बिथांमोनहा खेबसेनो थैदों दिनैनि थारिखआव बेयो आरोखि ओमफ्राय जोंहा नैबे बिस्वराम आरो माबामोनहा बे हायथारामा 19 माबायाव थैनाय जाबाय आरोखि 19 माबायाव थैदों बे जोंनि क'क्राझाराव जेनाखि पिकेटिं खालामनो थांनो नागिरदों एस2 सिभिल बे समाव थाब डिसि नङामोन एस2 सिभिलमोन बेहाय सान्तिनगरजों थांनायाव बाहाय साउन्ड बे न' स्क्रिप्ट न' रेस माबा बिदिनो जोंनो रमान हांखो नांगौ बिदि बुंनायाव बेहाय एखे माने माबाफ्रा पुलिस माबानिफ्राय अलरेडि बिथांमोनहा जायगा खन्द' पुलिसफोरखौ दोनखादों आरोखि ओमफ्राय गिनानै जानला मानला फायरिं खालामनायाव जोंनि बे सानै मानसि थैनानै थादों नैबे दानि हायथाराम आरो बिस्वराम बिथांमोनहा जोंनिफ्राय आरोखि दा बिनिफ्राय दा जिनिसाथ' रमान हांखोनि बाहाय थैबाय जोंना लामनो जों 16 जन थैबाय गोबाङा खुनि जाबाय गोबां जेल जाबाय बेफोरबादिनो आरोखि दा बिनि गेजेराव आरो मा खालामखो दाना सोमावसारनायाथ' गाज्रि जागासिनो दं दानिया मा जाखो आसाम सरकारा बे समाव शरत सिंह आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मा खालामखो बियो जे बर' टिचारफोरखौ बे जायनाखि बर'नि बेनि गेजेराव मोनसे फैदों जे जोंहा धानेश्वर बर' होननाय सासे जोंनि दाख्लै मिनिस्टारमोन थैबाय बिथाङा बर'नि पाब्लिकेसन बर्डनिबो आरो रांगिरिबोमोन बिथाङा बे माबाखौ बर' प्राइमार मोनसे लेखा माबाखौ बे धानेश्वर बर'नि दैदेननायाव रामदास बर' आरोखि बे माबानायाव बेखौ स्कुलाव आसाम गभर्नमेन्टआ माने फरायहोआब्लाबो जोंनि बर' साहित्य सभानिफ्राय बुंनायाव जोंनि बर' गुदि फोरोंगिरि बिथांमोनहा फोरोंदों बे फोरोंनायाव मा खालामखो दाना आसाम सरकारा बे जाय फोरोंगिरिफ्रा जोंनि माबा मोनाबानो बे रमान स्क्रिप्टजों फोरोंदों बे प्राइमार बे माबाखौ बर' साहित्य सभा दिहुननायखौ बे मास्टारफोरखौ सोरखौबा सासपेनसन खालामदों सोरखौबा बबेबा गोजानाव ट्रेन्सफार हरदों
बेबायदि खालामनायाव जोंनि बर' गुदि फोरोंगिरिफ्रा माने जालाखाद बिलाखाद जानानै दं आरोखि हालाय हाफाय जानानै दं बे हालाय हाफाय जानायावनो दा जोंनि बै समाव गुदि बर' फोरोंगिरिया माने ज' हारसा बर' माने आसाम सनमिलनि शिक्षक सन्थाना मा दंमोन दा बेवहाय जिहेतु माने जोंनि बर' साख्रियाव बे एल पि स्कुलनि माबाफ्रा सासपेन्सन जाबाय माबा जाबाय नालाय खस्थ' मोननाय बेखौ माबानो थाखाय उदार खालामनो थाखाय बर' गुदि माबा फोरोंगिरि आफाद 1975 नि डिसेम्बरनि 6 थारिखआव दादों बे दानि बर' गुदि बर' फोरोंगिरिया बिथांमोनहा फैगौ माबायाव 50 बोसोर जागोन अदालगुरियाव बिथांमोनहा गल्डेन जुबिलि खुंगोन जायनि थाखाय आरोखि दा बेबायदि जानायावनो बर' माखासेफ्रा खस्थ' मोनबाय मास्टारफ्रा माबानायाव दा बेबायदि जानायावनो ओमफ्राय सानै हयैनो जाथारला होननानै बेवहाय सिन्था खालामफिनलायनानै जाहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय माखासे मानसिफ्रा सावरायफिनलायनानै बे जाथारबायबा होननानै बेखौ इन्दिरा गान्धीनावबो थांबाय इन्दिरा गान्धीया बे समाव प्राइम मिनिस्टार बे बुंबाय जे नोंथांमोनहा असमियाखौ लायाब्ला माने जोङो आंथ' होखाया माबाखौ नागरिखौ बे माबा मा होनो रमान स्क्रिप्टखौ आं होखाया रमान स्क्रिप्टआ जादों आउट अफ इण्डियानि मोनसे स्क्रिप्ट बे मोनसे गुबुन हादरारिसो गथिखे नोंथांमोनहा रमाननि सोलाय आरो असमियाखौ लायाब्ला जोंनि भारताव मा हांखो दं बेखौ ला आमफ्राय नोंथांमोननो गासिबो सहाय होजोबगोन होननायाव दा जाथारलाब्ला होननानै आफादथ' जे उनना उननि जागोन होननानै दा जेनेबा बे फोरोंगिरिफोरनि जाहामेला माबाफोरखौ लानानै बिथांमोनहा बेखौ रमाननिफ्राय माबायाव फैदों आरोखि नागरियाव लाथ'नाय जादों बे लाथ'नायखौनो थांनाय 1976 जेनाखि बरमायाव जुथुमनाय कनफारेन्स बेनिफ्राय बेखौ लाथ'नाय जादों आरोखि बे लाथ'नाय जानायनिफ्रायनो बे फैयै फैनानै बिनिफ्राय जेब्लानाखि 1993 आव बर' साहित्य सभा थंग्लायाव कनफारेन्स जादों बेवहाय फिन जेब्लानाखि माबाखौ जोंहा मरेराम मुसाहारि प्रेसिडेन्ट जादों नांगौनो मोनसे आन्दलन जादों आरोखि बे आन्दलन जायै जानानै बेवहायनो माखासे एक्सपार्टफोर लालायनानै दा बेवहाय रमाना फैफिनलायबायमोन रमान हांखोआनो खिन्थु जेब्लानाखि बागानपारायाव जेब्लानाखि कनफारेन्स जाफिनो बे बागानपारायाव कनफारेन्स जाफिननायाव आरो फिन बेवहाय माबायानो जिहेथु रमानखौ बे समावनो आसामनि माबाया एजिपिमोन महन्त दाङ'रियाया बिथाङा सन्मति होलायनानै आरो लेखाबो दिहुनबावबायमोन माबाबाय आरोखि दा बेवहाय उनाव सानफिनलायनानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो सानफिननानै उनावहाय जिहेथु माने देबनागरि हांखोजोंनो बर' रावा 8 सिडिउलबो मोनबाय आरो इउनिभार्सिटि लेभेलबो थांखाबाय गासिबो आवगायहोजोबखाबाय गथिखे जोङो आरो फिन जुदि जोङो रमानाव फैनांगौब्ला जोङो आरो दुनाय जोंनि जिनिसा माने दावख्लायफिननाय जागोन होननानै जेखि जादोआ होननानै जोंनि बे सिम्बोरगाव खुंनाय 2000 सनाव जेब्लानाखि खुंदों मायथाइयाव बे सिम्बोरगावनि माइनाव फोथाराव बेवहाय माने बर' थुनलाइ आफादनिफ्राय बयबो बेवहाय जातीय संगठन एबसुफोरबो दं ज' खौसे जालायनानै जोङो रमाननि जायगायाव जों देबनागरिखौनो पारमानेन्ट हांखो जाबाय होननानै गनायथिनानै लादों आरो बेखौनो जोंहा गेवलां मेलाव बै समनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां बिनेस्वर ब्रह्म सारा बेखौ गेवलां मेलाव डिक्लेयार होदों आरोखि बिनिफ्रायनो दानि बे दहाय जे नोंथाङा सोंदों जे रमाननिफ्राय माब्रै बे नागरिया फैखो होननाय शब्दआ बेनो आरोखि दा बहुद समयसा बहुद जटिलतानि गेजेरजों जों दा बे माबाखौ पारमानेन्ट बर' रावनि थाखाय जोङो बे नागरिखौ लाथायनाय जादों होननानै फोसावनाय जादों आरोखि बयनिसिमबो दिनैहाय जोंहा 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइयाव बे मोनसे गोसोखांथाव सान दिनैनि सानावहायनो बै समाव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर' रावखौ बिजों महरै फोरोंनायाव रमान हांखोखौ लानो थाखाय जोङो सरकारनि खाथियाव दाबि दावा खालामनानै जे आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलननि समावहाय जे दिनैनि सानावहायनो गिबिसिन आन्दलनखारि आमलाराम शिबराम बरपेटा रडनि बिथांमोनहा मुंख्लं जादों आरो बे मुंख्लंखौ गोसोखांनानैनो दिनैहाय बे मुंख्लं सान हिसाबै बर' साहित्य सभाया दिनैनि दिनखौ फालिबोगासिनो दङ गासैहाय जोंहा 16सा रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जादों आरोबाव
बेनि अनगायैबो जोंहा बर' थुनलाइ आफादाव खामानि मावबोनानै आफादाव थानानै जे मुंख्लं जानाय सानै मुंख्लंफोर दंबावो। गिबियावनो जोंहा बिहुराम बर' सासे गोख्रों गाहाय नेहाथारिमोन बर' थुनलाइ आफादनि। आरोबाव सासे गोख्रों मावथि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म, बिथाङा आफादगिरिमोन। दा बेखौ लादेरनानै 19सा मुंख्लं हिसाबै जों बर' साहित्य सभाया फोसावदों। दा दिनैहाय जोंनि बे बाङाल दबा गामियाव जे जोंहा क'क्राझारनिफ्राय जे आन्दलन खालामनाय समावहाय पुलिसनि गुलियाव जिउ गोमानांनाय बिष्टुराम बसुमतारी होननाय बे बाङाल दबा गामियाव दङमोन। बिथांनि मुङैहाय बेवहाय जोंहा मुंख्लं खाम्फा दङ। दा क'क्राझार जिल्लायाबो गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे दिनैनि सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिनायाव नैबे बिथांनिनो मुसुखायाव, बिथांनिनो खाम्फायाव जोङो फालिनो थाखाय ज'जा खालामदों। आरो बेवहाय जोङो फुंनिफ्रायनो जोङो माखासे हाबाफारि लादों। जेरैहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियावनो गिबियावनो बेखौ मान होनानै दिखांनाय जायो। दा बेनिखायनो बे हाबाफारिखौ जोङो गिबियावनो लाग्रोदों। फिरफिला दिखांखांनायनि उनावहाय जोंहा बे माखासे मुंख्लंफोर बिथांमोननि जे सावमु, बेवहाय जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों। बिबार बावनाय हाबाफारिखौबो जों बावखांबाय। आरो बिनि उनावहाय जिहेथु बेवहाय बिष्टुराम बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाया दङ, दा बे मुंख्लं खाम्फायावबो जोङो जुनियायै बिथांनि मुङै जोङो बिबार बावदों। आरो बेवहाय बिथांनिनो न'खरनि बियादै बिथांखौ जोङो बावहोनाय जादों। आरो बे गासै 19सा बा रमानाव आरो बै सानै आं दहायसो रायखांनाय सानै जोंनि गेदेमा बिथांमोननि जे खाम्फा, बेवहाय जोंनि लेङाइ आफादगिरिया बेवहाय बिबारखौ बावदों। दा बिनि उनावहाय जोंहा बे रौमाव हांखोनि सोमावसारनायाव लोब्बा थानाय आरो बिथांमोन मुंख्लंफोरनि जे बिहोमा, आरो दा जोंहा जोंनि जे बर' साहित्य सभानि हालोद, जों मा मा मावबोखो, रमान हांखो लायोमोनब्ला मारै जागौमोन, आरो दा रमान हांखोनि अनगायै जोङो देबनागरि हांखोखौ लानाय जाबाय। आरो बेवहाय जोंहा मा लाब जाखो बा लकसान जाखो, बेनि सोमोन्दै जोङो मोनसे सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव जों आलासि महरै लिंहरदों जोंनिनो जिल्लानि बारग' आफादगिरि बानेस्वर बसुमतारी, आरो दासिम बिथाङा मिरु आफादनि सासे मावफुं सोद्रोमा। आरो बेजों लोगोसेनो जोंहा क'क्राझार कमार्स कलेजनि बिबुंगोरा डक्टर बिपुल बसुमतारी, बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। बेनि अनगायैबो जोङो गोबां गेदेमाफोर हांख्रायनानै लाबोदों। आरो बे गामिनि खाथि खालानि रायजो राजा गावबुराजों लोगोसे गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। दिनैहाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो नाजादों। मिजिं थिदों जोंनि बे जे खुंफुंनो लानाय जे सावरायमेल, बेबो गाहामै गाहाम जोबनानै थांगोन। आरो जोङो अरायबो बे मुंख्लं सानखौ गोसोखांबाय थागोन। आरो बिथांमोन मुंख्लंनि जे बावसोमनाय, बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजों जे जोङो बर' हारिया गोजौआव दावगालांबाय, गोबां खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनैहाय जोङो बे रावखौ जोङो 8थि हाबाफारियाव थिसननो हाबाय। संबिजितनि 8थि हाबाफारियाव थिसननो हानाय लोगो लोगोनो जोंहा गोबां सुबिदा मोनबाय। आरो बेजों बे हांखोजोंनो फरायनानै, बे रावजोंनो फरायनानै गोबां माने जोंहा लाइमोनफ्रा दावगानो हाबाय, गियान मोननो हाबाय, सोलोंथाइ लानो हाबाय। दा बे जोंनि जे बे दावगानाय, बियो जाहाथे जालांबाय थायो। बेनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ अराय मान होगोन। बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजोंनो जोङो बे जोंनि गोसोनि जे लुबैनाय, बेखौ मोनफुंनो हाबाय। बर'आ दावगाबाय होननानै आं सानो। दा जोबथारनायाव आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो बे मुंख्लंफोरखौ अराय सम गोसोखाङो, आरो बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो। आं बेखौनो मिजिं थिनानै आंनि बाथ्राखौ एसेयावनो फोजोबबाय।